नै जोंना बियो दै जमायग्रा आरो दा आङो नैबेवहाय दैखौहाय माबाखौ नङा आं बिनिफ्राय लोगोसे आरो नैबे फिल्टारावहाय होगोन। बे फिल्टाराव होनानैहाय आङो नैबेवहाय सरगोन। फुङावनो आङो बेफोरबायदि खामानि मावनानैहाय एबा हिन्जावनो जगार होनानैहाय थांनांगौ गोनां जायो। माने न'खरावहाय बा हिन्जावा आंना लोमजानानै थानायखाय बेफोरबायदि खामानिखौ आङो हिन्जावनो जगार खालामनानै होनांगौ गोनां जायो। बयबो बिदिनो गावनि हिन्जावफ्रा बा न'खराव माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बेफोरबायदिनो सहाय खालामलायनांगौ आरो हेफाजाब होलायनांगौ। अब्लासो जोंनि न'खर सालायनाय एबा न'खर दालांनाया गोगोम खुंथाया जालाङो। बे दैखौ दा आङो न'सिङाव लांनोसै। दुखियानि अबस्था नालाय बेनिफ्राय बेयाव माहाजोनफोर बायदि बानायनो हाया जाबाय। आंनि हिन्जावआ जेने थेनेबाबो लोमजानानैबाबो माइरं सुदों। दा आङो नै दा दैखौ दोनफैबाय। बेस्रा दै रोगानो हाया,
उदै सानानैनो बायदि दलद मावनांगौ गोनां जादों बेनिखायनो आङो सहाय होनांगौ गोनां जादों बेफोरबायदिनो हिनजावफ्रा बा न'खराव माबा मोनसे प्रब्लेम जायोबा हौवाफ्रा नों बायरावबो मावनांगौ आरो न'आवबो मावनांगौ बिदिनो सहाय खालायबासो न'खरा सोलिलाङो আমি ঘৰত যিকোনো কাম হেল্প কৰিব লাগিব মাইকী বা মোৰ মিছেছ বেমাৰ হ'লে বা অন্য পধ্যে কিবা কিবি হৈ থাকিলে আমি মিষ্টাৰকেইটা ঘৰবিলাকত এই নিচিনা সহায় কৰিব লাগিব আৰু এই নিচিনা সহায় কৰিলেহে আমাৰ ঘৰকেইটা চলি যাব পাৰে সেইকাৰণে মই মোৰ মিছেছ যেতিয়া বেমাৰ হৈ আছে তেতিয়া মই এইবোৰ কাম কৰি পেলাই মোৰ মিছেছক হেল্প কৰি আছোঁ আমি দুখীয়া মানুহকেইটা এই নিচিনাই ঘৰখিনি চলাই যাবৰ কাৰণে মিছেছক এবাৰ ঘৰক মিছেছকেইটাক মানে হেল্প কৰিলেহে আমি এইবোৰ আগুৱাই যাব পাৰিব মোৰ চেনেলে যিকোনো দেখা মানুহকেইটা বা মোৰ ইউটিউব চোৱা মানুহকেইটাক মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ এই ভিডিঅ'টো শ্বেয়াৰ কৰিবা এই ভিডিঅ'টো লাইক কৰিবা আৰু বেল আইকনক দবাই দিয়া যেনে মই নতুন আকৌ ভিডিঅ'কেইটা লৈ আনি পেলাই আপোনালোকৰ ওচৰত দেখাব পাৰাৰ নিচিনা আজিৰ ভিডিঅ'টো ইমানে থৈ দিয়া হৈ গ'ল জয় হিন্দ জয়